बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। चिरां जिल्लानि रुनिखाता गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि नब्लाङाव 11थि रुंसारि रत्नेश्वर ब्रह्म देरहासार बान्था मान बिलाइ गथायनाय हाबाफारि खुंदों। दिनै चिरां जिल्लानि 10थि दुआ दखरा एबसु आरो रुनिखाता दालाइसा एबसुनि जथायै बानजायनायाव 2025 मायथाइनि HSLC आनजादाव 10थि मासि आवग्रिनाय फरायसाफोरनो बे बान्था मान बिलाइखौ गथायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जारिमिन बिफाननि बिबुंगोरा डॉ. सुदेब चन्द्र बसुमतारिया बाहागो लादों। बेजों लोगोसेनो चिरां जिल्ला एबसुनि बोसोनगिरि राजुकुमार मुसाहारि आरो गाहाय नेहाथारि डॉ. रेडियन नार्जारिजों लोगोसे गोबां मेलेमजिबि आरो दिथागिरिफोराबो बाहागो लादों। मख'नो गोनांदि बे बान्थाखौ 10थि दुआ दखरा एबसुनि गिबिसिन आफादगिरि रुंसारि रत्नेश्वर ब्रह्मनि मुङै होनाय जायो। सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै टप 10 आवग्रिनो हानाय दखरानि सिंनि फरायसाफोरनो गथायनाय जायो। हाबाफारिनि सोमोन्दै बिबुंगोरा डॉ. सुदेब चन्द्र बसुमतारि आरो बानजाय आफादनिफ्राय मा फोरमायदों आबुङै खोनासंदो। बे थांखि आरो नोजोरा मा? दिनैहाय जे 10थि दुआ दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोंनि दखरानि सिङाव थानाय जे HSLC आनजादाव जाय बिथांमोना फार्स्ट डिभिजन जाबाय बेनि गेजेरावनो जोङो बासिनानै लादों टप 10। दा बे टप 10 जाय फरायसा बिथांमोना आवग्रिनो हाबाय बिथांमोनखौ जोङो दखरा आफाद हिसाबै जोङो मान बावो। आरो बे मान बावनाया जे जोंनि दखरा आफादनि गिबिसिन आफादगिरि बिथां रुंसारि रत्नेश्वर ब्रह्म बिथांनि मुङाव जोङो होनाय जायो। दा बेयाव जोङो जे जाय बिथां गेदेमा रुंसारि रत्नेश्वर ब्रह्म बिथाङा बे जोंनि इयुन जोलै बा बर' जाथि दानायाव बिथाङा गोबां बिहोमा होलांदोंमोन। बिथाङा ओनसोल जौगानाय फरायसाफोरखौ लानानै सुबुरुन होनाय बिथाङा बै समनिफ्रायनो सासे गागि दैदेनगिरि होननानै जों बुंनानै लानो हायो। जों दिनैहाय मोनदों जे जोंनि देग्लायनि जे 2025 मायथाइनि जे मेट्रिक पास जानाय बेयाव टप 10 हिसाबै जोङो मोननो हादों 11 जन बा 11 जन। दा बेयाव 11 जन जोङो मोनबाय, जोङो खुब गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों जे जोंनि बर' मिडियामाव फरायनानै जे फंबाय बिनानावमोना जुदि मोजां मार्क्स लानानै गावनि जिउनि राहा जे दागोन बेनि फारसे बिथांमोना आवगायदों, जों बेखौ बिराद बाख्नायगोन। दिनै जोङो बाख्नायदों जोंनि ओनसोलाव बेबायदिनो बोसोराव बिदिनो 10 जन 12 जन 15 जन 20 जन बेबायदि ओंखारलांबाय थायोब्ला निस्सय जोंनि ओनसोलावबो जौगागोन। आरो बिथांमोना जोंनि ओनसोलनि बा जोंनि एरियानि बिथांमोना साफा साफा अलंबार जाथों, आं बेखौ बिथांमोननिसिम बेस्ट उइसेस बा कनग्रेट्स हरो आं। दा बिथांमोनखौ जोङो सानदों जे बिथांमोना पास आउट जानानै थांबाय। दिनैहाय बिथांमोना न'नि बिमा बिफाजों सोरबाया दङ, सोरबाया एसे गोजान जायगायाव फरायनो थांबाय। आं खावलायगोन बिथांमोना जे गावनि केरियार दानायाव गावनि जिउनि राहा लामा नागिरनायाव बिथांमोना गावनि जे जिउआव जाहाथे आसखान्दा दाखालायथों, आं बेखिनिखौ खावलायदों। बिथांमोना बै समाजाव थानानैबाबो जे मोनसे समाजजों गोरोबनानै थानानै गावनि केरियार दानायाव जाहाथे आवगायलांथों, आं बेखिनिखौ बिथांमोनखौ खावलायदों। नोंथांमोननि हाबाफारियाव सोर आलासिफ्रा जे जोंनि जे 10थि दुआ दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जे खुंनाय जे हाबाफारियाव जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो मोननो हादों डॉ. सुदेब चन्द्र बसुमतारि। बिथाङा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सासे प्रफेसर हिस्ट्रि डिपार्टमेन्टनि जोङो बिथांखौ मोननो हादों। आरो बेखेव बिबुंथि हिसाबै जोङो हांख्रायनानै लाबोदों जोंनिनो लकेलनि बिथाङा चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बोसोनगिरि आदा राजुकुमार मुसाहारि, जों बिथांखौ मोननो हादों। लोगोसे डॉ. रेडियन नार्जारि चिरां जिल्ला
दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङाबो बे हाबाफारियाव दङ गासै जोंनि लकेलनि इन्टेलेक्सुवेल्स बिथांमोनाबो बेयाव मदद होदों जे जोंनि ओनसोलखौ जौगानायनि थाखाय फरायसाफोरखौ फोसाबनायनि थाखाय जोंनि लकेलनि इन्टेलेक्सुवेल्सफ्रा फ्राय गोसो होदों आं बेखौ मोनदाङो नैबे हाबाफारियाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि जानाखि बर' बिजोंनि फरायसा नङा होमबा दा जे समावहायनाखि जोंहा बिजोंनि अनेक जेंना जेंसि अनेक डिबेट माबा माबि सोलियो बे समावबो जोंनि बर' बिजोंनिफ्राय जोंनि बर' फरायसाफोरा जे एसेबां मोजां मोजां मार्क्स लानानै उथ्रिनो हादों बेखौ नुनानै आं जोबोद गोजोनफैदों आरो बेजों लोगोसे जों बुंनो हायोखि जोंनि बर' बिजोंहा दाबो थारमाने मा फिउचार ओरैबायदि फिउचार दङ एसेल' जोंहा फोसाबनांगौ कि जायखौ जोङो गुन गोनां होननानै बुङो गुन गोनां सोलोंथाइ नङा होमबा जाय गुन गोनां सोलोंथाइखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गोबाव समनिफ्रायनो बिनि सायाव खामानि मावबोगासिनो दं बे खामानिया सोलिबाय थायोब्लानो सानसे समावहाय जोंनि जानाखि थांखि गुन गोनां सोलोंथाइ खालामनाय बा सोलोंथाइखौ गुन गोनां खालामनाय बे थांखिया जाफुंहैगोन होननानै जों आसा खालामनो हायो जाय दिनैनि बिदि मोजां पार्सेन्ट लानानै उथ्रिसारनो हाबाय दा बिथां लाइमोनफोरखौ फिउचाराव माबायदि जाजागोन बाथ्राया जाहैबाय मा सोलोंथाइया नैबे दिनैहाय जाय मार्क्सखौ लानानै बिथांमोना उथ्रिसारदों बे जाहैबाय मस्टलि जों बेखौ फर्माल इडुकेसन होनबाय नङा होमबा बे जोंहा सार्टिफिकेट नांगौ जोंनि नैबे जानाखि ग्लबेलाइज जानाखि दुनिया बे दुनियायाव थांनो थाखाय जोंहा मोनसे सार्टिफिकेट नांगौ नाथाय साक्सेस होननाय बुस्थुआ ओरैबायदि खालि नैबे फर्माल इडुकेसनजोंल' जायो होननानै जों बेखौ बुंनो हाया गोबां एग्जाम्पल दं एग्जाम्पलफोरखौ जों होनो हायो बेजों लोगोसे सबसे देरसिन बुस्थुआनो जाहैबाय मा जोंना डिसिसन मेकिं होननानै बुङो दा सासे फरायसाया फरायबाय बियो गोबां मार्क्स लानानै थांबाय नाथाय मोनसे समाव ओरैबायदि सम सफैयो जे समावनाखि मोनसे डिसिसन लानांगौ बे डिसिसन लानायाव बे थिग डिसिसनखौ लानो हायोब्लासो बे जिनिसा फैयोबा ओरैबायदि मोनसे मुगा जेरावनाखि जोङो दा आइकिउ होनना बुङो नङा होमबा आइकिउजों लोगोसे जों इमसनेल कोशेन्ट जायखौ होनना बुङो बे इकिउ लेभेलखौबो जुदि जों दानिफ्रायनो जुदि बोखोलाङोब्ला बे जिनिसा अट'मेटिकेलि जाहैयो खारना जाहैबाय नोङो जिखुनु मोनसे इन्टारभिउ फेस खालामनो थाङोब्ला बिनि नलेजखौथ' नोङो मोनखाबाय लिरनायावनो नाथाय बै जेला इन्टारभिउ फेस खालामनो थाङो बेहाय मा जिनिसखौ नायगोन बिनि इकिउ लेभेलखौ नायो बिनि डिसिसन मेकिंआ मादि जागोन नैबे डिसिसन मेकिं इमसनेल कोशेन्ट जायखौ होनना बुङो जों बे जिनिसखौ जोङो दानिफ्रायनो बारायहोनो नाजानांगौ आं नुदों कि बे जिनिसखौ जोंनि बर' मिडियाम फरायसालिफोराव एसे नुयो स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि फरायसाफोरनि गेजेराव नुनो मोनो कि माखासे जायफोरनाखि स्किल दङ बे स्किलफ्रा हमनानै ला नोंहा गोबां मोजां मार्क्स दं नाथाय कमिउनिकेसन स्किल्सफ्रा मोजां नङा जायनि थाखाय नोङो थाबथाबोनांगौ जायो गुबुन हारिफोरखौ जों नुयो मा बिसोरो मा जोंनिफ्राय मार्क्सआ खम जानो हागौ नाथाय कमिउनिकेसना ओरैबायदि मोजां बेजोंनो बिसोरो देरहासार जालाङो दाबो आं माखासे फरायसाफोरखौ नुदों कि बिथांमोना मोजां मार्क्स लानानै उथ्रिदों नाथाय मोनसे स्किलखौ कि आइ कन्टेक्ट होनना बुङो जायखौ मोनसे एग्जाम्पल आरो ना नों बेबो मोनसे स्किल नोङो गुबुन मानसिजों जेब्ला नों रायलायो अब्ला मोनसे आइ कन्टेक्ट थानांगौ बे आइ कन्टेक्टखौ आं एसे खम नुदों दा बेफोर मोनफा मोनफा फिसा फिसा स्किल बे गासैबो स्किला जेब्ला जोंना ज' जाहैयो अब्लानो साक्सेसआ फैयो खालि फरायनानै जों मार्क्स लानाय बेजोंल' नङा माखासे जायनाखि स्किल बेफोरखौबो जों स्कुलफोरनिफ्राय जों हरफानो नाजानांगौ बेखिनिखौ खालामोब्लानो गुबुनफोरजों फेर फाथिनाया जोंनि थाखाय जेबो नङा आं जेसेबां नुदों गुबुनफोरा जोंनिफ्राय खमसिन मार्क्स मोनो नाथाय बिसोरो गोजौआव दावखोलाङो बेफोर जाहैबाय बिसिना बे माखासे स्किलफ्रा बिराद गोख्रों बे स्किलफोरखौ जों बेनिफ्रायनो स्कुलफोरनिफ्रायनो जुदि खालामनानै हरनो हायोब्ला डेफिनेटलि साक्सेसआ जाहैगोन आरो जोङो मोनसे बुस्थु नुनो मोनो जे माखासे फरायसा गथ'फोरा जे गोबां पार्सेन्टेज लायो जेनेबा SSLCफ्राव HSफ्राव बिथांमोना गावनि लकेल जायगाखौ बा इनस्टिटिउटखौ गारनानै गुबुन मोनसे जायगायावहाय थांनानै सोलोंथाइ लाहैनो थाङो खिन्थु माखासे गथ'फ्रा फेलार जानानै फैयो दा बैसोर फरायसाफोरखौ सारा मा गारिसनो नागिरो दा बाथ्राया जाहैबाय बैयाव थांनानै जानाखि एनभायरनमेन्ट बेजों कप आप जाहैनाय नङा होमबा हमना ला बेहाय मोनसे एनभायरनमेन्टआव थाबाय गुबुन मोनसे एनभायरनमेन्टआव थाहैनानै माबोरै कप आप जागोन बे कप आप जाहैनाया जोबोद बेबो मोनसे स्किलनि दरकार बेफोर स्किलखौ न'खरफोरनिफ्रायनो हरनाय गोबां दङ बिमा बिफाफ्राबो आजिखालि मा जाहैबाय गथ'फ्रा खम गोदोनि बायदि नङाला सासे सानै थायो